हेलौ लोगोफोर मिस्टार मनेसर इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो जोङो सानैजों बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना नायबाय थादो बबे पलम बाजाराव। स' दायो थांसै जों। अके लेट्स गो। दायो बोथोरा जोबोद मोजां ना सोमदोन अखा हागासिनो एसे अखा दोमैदों नै नोंथांमोना गोजौआव नाय सान्दुं गैया बिराद इन्टारेस्टिं। दायो जोङो थाबायलांगासिनो लामा लामा नै बिथाङा दायो अखायाबो ज्राव ज्राव हागासिनो ओमफ्राय मेन रडजों थाबायगासिनो सोमदोन जों बेरायबोगासिनो साथाबो लाबोआखै अखाबो थायगासिनो। दायो जोङो अखानि थाखाय पस्टआव थाबाय अखा बोथोरबाबो बोरै बानायनो उफाय मा खालामनो जोंना भाग्यआनो बिदिबा उफाय गैया। लोगोफोर जोङो दायो बिराद गाज्रि पस्ट बायदों मा बुंनो एकदम अखायाबो बे समावसो ओरैबायदि हानांगौना जोङो दायो अखा हानायनि थाखायनो फैफिननांबाय उफाय गैया रुमाव। ओमफ्राय दा ड्रेस चेन्ज लानोसै साथा गंसे लाबोनोसै साथा गंसे लानायनि उनावसो जोङो फैफिनसै सोमदोना बेसोरा सिजाजोब्बाय। दायो जोंना ड्रेसाबो चेन्ज जाबाय ओमफ्राय साथाबो लाबाय दा थांफिननोसै जोङो बेरायनो। साथायाबो नै गोगोमसो बे लोगोफोर गोगोमनो अखा हादों। लोगो मोनसिगोनलाय लामा गेजेराव। लोगोफोर दायो नै जोङो पलम बाजार जानानै थांसिगोन ओमफ्राय दा आरो सर्टकाट फैबाय आरो जोङो उफाय गैयैनि मा खालामनो अखा बोथोर नालाय ओंखायनो सर्टकाट मारिबाय जोङो थाबैनो। दा जों थांनो नागिरदों फेन्सि बाजाराव ओमफ्राय एसे सक मारिनोसै थारमाने आंनि लोगोआ एसे सक मारिनो ओंखायनो बिदिनो थांसै आरो सक मारिनो ओंखायनो मा खालामनो उफाय गैला दा बिदिनो थाबाय थानांसिगोन जोङो लासै लासै मा खालामनो उफायथ' गैया। लोगोफोर बे साइडथिं अखायानो गैया पलम बाजार साइडथिंजाय जोंनि उलुबारि खिनियाव ओरैबायदि अखा हाबायना मानिनो नांला आरो। दायो सोमदोन बिथांजों जों दा पलम बाजारनि रेलवे स्टेसनाव मोनफैबाय ओमफ्राय बिनि ओरै बारनानै दङ फेन्सि बाजार। स' दा जोङो फेन्सि बाजाराव थाङो रेलवे स्टेसन थाङो बारस'लांसै मानो होनबा सोरथो थांगोन बे लामा गिदिं गिदिं डाइरेक्ट जों होलांसै सिदा रेलवे स्टेसन गुवाहाटि रेलवे स्टेसन मानो होनबा बे पलम बाजार नायनो हागोन नोंथांमोना। दायो एनाउन्समेन्ट होगासिनो जों दा ट्रेन गाखोनानै थांनो हायो मानो होनबा जोंथ' ट्रेन गाखोनांगौ दरखार गैया मानो होनबा जोङो पलम फेन्सि बाजार थांगोन ओमफ्राय बेयाव दरखार ट्रेननि जेबो दरखार गैया। दायो जोङो सिगां थांसै नोंथांमोना एसे इन्जय लादो मानो होनबा एसे गैया खोमसि जायो हेराव खोमसि जायो मानो होनबा गोदोनि जि समस्या माने ओरै गुफुर दङ माने थारमाने गुफुर दाबाथाय थारमाने एसे ब्लार जायो मानसिखौ एसे गुफुर नुयो थारमाने अखाखौसो एसे फकास लायो। जोङो दा रेलवे स्टेसनाव मोनफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय
này chị mana ini jalan mana dia lawar iklan aku di kelas dia si ada dulu di push ang nang nang masuk dekat ini tahun ini railway station berapa masih dong so nang naik naik berapa dulu Godani apa sudah Godani Zinaki itu mana ya rail Godani tahun ini masih semua rail semayan dia dah tu biar nunggu mana apa tu lagi mana tu lagi sana dong masih dong nunggu kena dan kamu lihat kan sini kira kan karena dia tahun ini rail kau dia mana dia dari itu sama kan dan ini men tahun ini जोङो ओरैनो फैबाथाय थारमाने ओरै मेन रेलवे स्टेसनखौ मोना माने थारमाने ओरैनो फैनांगोन ओरैनो फैबाथाय थारमाने जोङो डाइरेक्ट टिकेट दाननो हागोन जों जिसिम फैदोंमोन पलटन बाजार होननानै ओमफ्राय थारमाने बेजों फैबाथाय जोङो टिकेट दाननो मोना ओमफ्राय ओरै ब्रिज लानानै ओरै फैनांगोन होमबासो जोङो टिकेट दाननो मोनगोन नङाबा थारमाने टिकेट दानग्रा बोरै गैया ओरै लामा ब्लक ओरै लामा ब्लक ओंखायनो ओरै थांसै ओमफ्राय ओरै फैबाय अखा हाबाथाय बेनिखायनो बिराद बायोलै आङो दै जानायखायनो बिराद बायो आङो थारमाने दैजोंनो बुंजोबो मा बुङो आरो दै बाना जानाय बायदि जायो ओरै फै सुन थारमाने नोंथांमोननिखायसो गोदोनि रेलवे ट्रेक थारमाने गोदो खैलाजों खारदों नालाय ओमफ्राय दा बायदिखायसो नोंसिनि खैलाजों बोरै खारोमोन बेनि ट्रेकआ दासिम दं दा थांनो होना होआ पारमिसन नायसै नै दा जों हैलाय बेनो मा खालामनाय गेलेगासिनो कलफ्रा एक्चुवेलि थांनायनि मा पारमिसन दं थारमाने बेहाय जेबो बाधा गैया आङो बिराद गोबाव जाबायमोन बेहाय फैया ओंखायनो बेसो बेसेबां गोबाव उनाव बेनो नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा फ्रायानो फैबाय थायो खोमा आंथ' मिथिया थारमाने नोंथांमोनखौ नायसनाखैबो जानो हागौ ओमफ्राय दिनै देखायनोसै आं नोंसिनि गोदो खैलाजों बोरै खारोमोन मा सिस्टेमाव खारोमोन नै गोदोनि खैलानि दिना हाहा नुबायना लोगोफोर बेनो गोदोनि खैलाजों खारनाय रेला ओमफ्राय बेनिफ्राय ओरै थांनायनि जेबो माबायाथ' गैखाया लामायाथ' गैखाया दा ओरै लामायाव ब्लकसो नै नेट खोमसिजोबनाय ओंखायनो दा बेनिफ्राय गिदिंना फैनांसिगोन नैबे लोगोफोर जोङो दा ओरै फैबाय दा जोङो मोनफैबाय कटन कलेजजों जों मोनफैलायबाय जिबायदि बेरायदों एकदमबारे गोगोमैनो बेरायदों थारमाने कटन कलेज मोनफैलायबाय जोङो होमबाबो जोंना सिमा गैया माने बबेथिं बेरायगोन बबे साइडथिं बेरायगोन ना मा होनदों बबे साइडथिं बेरायगोन जों गावनो मिथिया ओमफ्राय दायो जोङो कटन कलेज मोनफैबाय ओमफ्राय दा कटन कलेजनि मोननानै जोङो बारबोबावबाय ओमफ्राय दा मा मोनहैयो पात्ता गैला जोङो दायो मोनहैसिगोन बारा गोबाव गैथारला जास्ट एसे जोंना सोमदों बिथाङा आंनि साथाखौ नागिरनानै माबादोंमोन माने थारमाने गावनो कनफिउस जादोंमोन जेनेबा साथायाव अबे थाखो माने आं गिदिर जायगा लादों गावनो नुखाया थेवबो थानो जेनेबा गोमाबाय होननानै ओंखायनो सोमदों बिथाङा सानदोंमोन ओंखायनो मा खालामनो बिदिनो जोङो दा नै खेनसे बाजार मोनसिगोन बारा गोजान गैथारला जास्ट 2 मिनिट लामा ओमफ्राय दा जों नायसै मा मा जेनेबा सम मोननाय जायो ओमफ्राय बेखौ नायबाय थादों जोंनि गोसोनि फसायनायखौ लानोसै बेफोरो मा माखौ फसायो बेयो मा माखौ फसायो ओमफ्राय गाव फसायनाय बायदि जाबाय माने गोसोआ गोजोन नाङो ओंखायनो नोंथाङा नायबाय दा जोंनि बांद्राय मोनफैबाय होनजाबाय आरो फेन्सि बाजार दायो जोङो फेन्सि बाजाराव मोनफैबाय ओमफ्राय दा नै जोङो नागटकिया बिथिं हाबफैबाय बे बाजारथिं ससेल' नुबाय बाजाराव वहायनो हाबो जाथ'वालै ओमफ्राय दा जोङो बिदिनो स्ट'र नागिरगासिनो मोजां मोजां स्ट'र जेराव नाखि मोजां मोजां थारमाने बायनो गोसो जानाय बेबायदि स्ट'राव नागिरगासिनो ओमफ्राय दा मोनथ'वाखै नै आरो नायगासिनो थांनाय नामा जों ओरै हाबनायसैलाय आङो बेखौ बेबायदि मोनो जेनेबा डिमापुरखौ बिराद गोसोखांदों माने जोङो डिमापुराव बांसिन सपिं बानायो नालाय ओमफ्राय डिमापुराबो बेबायदि साइज सिस्टेमफ्रा एखे माने बेबायदिनो थांलाबायनाय ओमफ्राय
बिदिनो एसे मोजां मोजां बक्स मोनो माने दा नोंथांमोननि बेबायदिनो खोन्थानाय जाबाय मानो होनबा माखौ बायदिनो एखे बेबो बेयावबो बिदिनो एखेया सिस्टेमफ्रा बारा गिनांगौ गैया नोंथांमोना थांखायनो सम मोनना आरो दायो जोङो जुथानि स्टराव हाबफैबाय ओमफ्राय दा नै जोंना बिथाङा जुथा थारमाने नायगासिनो ओमफ्राय फसायना फसाया जोंना आसोला नायसै नाम्बार दंमोन नाम्बार नाम्बार हामजा बियो नाम्बार दंमोन kan? Tawane जोङो दा एन्टार जानासै ओमफ्राय दा जोङो फैफिनबाय तारमाने जोंनो बेबायदि नाङा माने तारमाने जोंनो दा नांगौ लेस स' आंबो मिथिखायो जुथानि क्वालिटिया मा सिस्टेमाव ओमफ्राय दा बिदिखौ एन्टार जानासै माने मोजां आरोखि ओंखायनो जोङो गिदिंबोफिननाय जाबाय दा बिदिनो फैसाया बोरै जाखो हो मोजां ना बेबायदि नांगौ मिथिबाय ना तारमाने जुथाखौ जुदि फसायाखै मोजां नाङाखै जुथाखौ अमा बिदिनो मा दङ नै माने जुथा मोनथ'वाखै नैबे बेखौ नायनोसै माखौ मोजां मोनो बिथाङा फसायनायखौ मोनना मोना नायनोसै ओरै गैला बिथाङा सोंगोन दा नैबे स्ट'राव नायना आं नायनांसिगोन बेसेबां बेसेबां दं मा दं माखौ लायो लादो थ' जोंना दा बिथाङा गोसोआनो बायजोब्बाय ओमफ्राय दा मा खालामनो फैसाया बारा गैया ओंखायनो दा एसे खम दामि नायनानै एसे स्ट'र फिसा फिसायाव नायनांसिगोन उफाय गैला मा खालामनो आरो फैसा थाखानि एसे प्रब्लेम फैयो नालाय थ' जों ओरै दा फैफिनलायबाय बाजार बानायनो ओमफ्राय ओरै एसे फिसा फिसौ आरो माला ना मा होनो सोमदोन एसे खम दामि जानो हागौ ओंखायनो ओरै हाबबोनायबाय जोङो एसे नायनोसै ना मा होनो सोमदोन देखाय लाबाय जों मोननै देखायनो लाजियो जोङो थारमाने ओरैबायदि लाबाय जोङो बुंनांला आरो स्ट'र मोनसेयाव मोनबा लाखायो जुथाखौ जराबा ओंखायनो दा देखायनो लाजिबाय थारमाने मा बुंनो आरो फैसा थाखाबो जोबजोब्बाय ओंखायनो दा ओरै फिसा फिसौ दखानथिं हाबबोबाय एसे सिखाव बाजारफोरबो मोनो खोमा सिखाव बाजारफ्राव एसे खम मोनो केमेरा मोनबाय खोमा नायनोसै केमेरा मोनथ' जोंहा लाख खरसा जाबायना सोमदोन थांफैसै जोङो